खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। दा गिबियावनो नैबे दा नोंथांमोना नुनो मोनदों सेकेन्ड इउनिट टेस्ट एग्जामिनेशन 2025 क्लास 10 साबजेक्ट ससियेल साइन्स। दा नैबे पेपारा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सेकेन्ड इउनिट टेस्ट जानानै थांनाय ससियेल साइन्सनिमोन आरो बे पेपाराव माखासे गोरलै एमसिकिउफोर फैदों आरो बांद्राय गोरा नङा एमसिकिउनि जा सोंथिफोर गोबां इजि जानो हागौ नोंथांमोना गासैबो बेखौ मोजाङैनो लिरनो हादों। थेवबो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बेनि एमसिकिउनि सोमोन्दै सावरायगोन आरो सेक्सन बि आव थानाय मोननैसो सोंथिफोरखौबो बे भिडिअनि गेजेरजोंनो सावरायनो नागिरदों। दा गोबाव खालामालासे भिडिअखौ आवगायनोसै। दा गिबियाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय सेथि एमसिकिउआ जाहैबाय नैबे सोंथिया जाहैबाय गान्धीनि दान्दि जात्रायाव बाहागो लानाय असमिया सुबुङा जाबाय। दा गान्धीनि दान्दि जात्रायाव सोर बाहागो लाजेनदोंमोन, सोर असमिया सुबुङा बाहागो लाजेनदोंमोन? बा बिनि मुङानो जाहैबाय नैबे अप्शन ए लीलाधर बरुवा बे जागोन। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ गायसननाय जादोंमोन। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? बे जाहैबाय अप्शन सि 26 जानुवारि 1948 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बेनिफ्राय नेक्स्ट नैबे कुइसन नाम्बार 3 खौ नाय चीन भारतनि दावहाया जादोंमोन। चीन भारतनि दावहाया 1962 मायथाइयाव जादोंमोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 आ जाहैबाय जनाकी लाइसिनि गिबि सुजुगिरिया जादोंमोन। जनाकी लाइसिनि गिबि सुजुगिरिया जाबाय नैबे अप्शन डि चन्द्र कुमार आगरवाल। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 कुइसन नाम्बार 5 आव मा दङ 1969 मायथाइयाव आसाम आबाद मुलुगसोलोंसालिखौ गायसननाय जादोंमोन। दा बे जाहैबाय अप्शन सि आ जागोन जरहाट। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 आव दङ नामघोसाखौ रनसायदोंमोन। नामघोसाखौ माधबदेबा रनसायदोंमोन अप्शन बि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 मुलुगनां योग साना जाबाय जग सान माने जगा दिबस जे होनना बुङो इन्टारनेशनेल योग दिबस डे बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो 21 जुनखौ फालिनाय जायो। दा बेवहाय डेटआ खालारा 15 जाना दङ, बे 21 जानो नांगौमोन। नोंथांमोना बेखौ 21 लिरनानै बेखौ कारेक्सन खालामनानै अप्शनखौ होनो हायो। 7निया जागोन अप्शन ए। बेनिफ्राय नेक्स्ट 9 नाम्बारा दङ नागाफोरनि हर्नबिल फेस्टिभेल बेखौ बुंनाय जादों। हर्नबिल रंजाथाइ फोरबोआ लोब्बा दं बबे दाउजों लोब्बा दं? बे जाबाय धनेश दाउजों। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना फैबाय कुइसन नाम्बार 9 सिन्धु हायेननि मोनसे जौगा नोगोरारि सोदोमस्रिया जाबाय बे जाबाय अप्शन ए हरप्पा। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 हस्ति बिद्यार्णव बिजाबखौ रनसायदोंमोन। हस्ति बिद्यार्णव बिजाबखौ सोर रनसायदोंमोन? बे जाबाय अप्शन डि सुकुमार बरकाइट। नेक्स्ट कुइसना जाहैबाय 11 नाम्बार। 11 नाम्बाराव मा दङ बुहुमनि नैथि जौसिन हाजो थिखिनिया जाबाय। बुहुमनि नैथि जौसिन हाजो थिखिनिया जाहैबाय नैबे अप्शन सि जागोन गडविन अस्टिन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 कुइसन नाम्बार 12 आव मा दङ बुहुमनि बयनिख्रुइ दुइसिन हादरा जाबाय। दुइसिन हादरनि मुं सोंबाथाय भेटिकान सिटि जायो अप्शन सि आ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 13 दङ साहारा बालाहामाया बबे हादरमायाव दं? बयनिख्रुइ देरसिन बालाहामा बे साहारा बालाहामाया आफ्रिका हादरमायाव दङ। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 14 कुइसन नाम्बार 14 आ जाहैबाय बबे हादरमायाव गोजोरै थाग्रा सुबुं अनजिमा गैया? बे जाहैबाय अप्शन ए एन्टार्कटिका। बेनिफ्राय नील दैमानि दान बुंनाय जायो माने मोनसे हादर दङ बे हादरनि गेजेरजों नील दैमाया बोहैलांदों आरो बयनिख्रुइ गोलावसिन दैमाया जाबाय नील दैमायानो। आरो दा नैबे नील दैमाखौ दान होनना बुंनाय जादों बबे हादराव? बे जाहैबाय इजिप्टखौ। बे इजिप्टखौ लिरनांगोन नोंथांमोना। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 16 एसियानि बयनिख्रुइ गोजामसिन थाव सोदांग्रा जाबाय दिग्बैया जायो। दिग्बैया बेसेबां मायथाइयाव गायसनजानाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर। आरो बे एसियानि मादावबो जायो जोंनि भारतनि मादावबो जायो आरो जोंनि आसामाव दङ बे दिग्बैया। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 17
आसामनि बयनिख्रुइबो खमसिन सुबुं अनजिमा थानाय जिल्लाया जाबाय बे डिमा हासाव बे बा बेखौ नोंथांमोना होननांगोन। नेक्स्ट कुइसन नम्बर 18 कुइसन नम्बर 18 आव मा सोंदों हाजोआरि ओनसोलाव मावनाय रोखोमसे आबादा जाबाय जुम आबाद। हाजो ओनसोलाव मावनाय आबादखौ जुम आबाद बिसोर बांसिन मावनाय जायो। दा ऑप्शन डी जागोन। बेनिफ्राय 19 नम्बराव दङ बबे रायजोखौ सा सानजा भारतनि दरखं बुंनाय जायो। दा बे जाबाय ऑप्शन डी सा सानजा भारत होननाय लोगो लोगो जोंनि सा सानजा भारतआव दासिम गासै मोन 8 रायजोफोर दङ। दा मोन 8 रायजोफोराव हमना ला नोङो मेघालयआव थांनो सानदों बा मिजोरामाव थांनो सानदों नागालेण्डआव थांनो सानदों। दा बेफोर गासैयावबो थांनो गोनांथि जायोब्ला बा थांनांगौ जायोब्ला गिबियावनो आसामाव फैग्रोनांगोन। आसामाव फैखांनायनि उनावसो बेफोरबायदि गुबुन गुबुन भारतनि सा सानजा भारतनि रायजोफोराव थांनो हायो। बेखायनो आसामखौ मोनसे सा सानजा भारतनि दरखं बुंनाय जायो आरो बेवहाय ऑप्शन डी जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 20 2011 मायथाइनि सुबुं साननाय बायदिब्ला आसामनि लेखा गोरों सुबुंनि हारा जाहैबाय ऑप्शन ए जागोन 72.19%। बा गोबां इजि फैदों पेपारा एसेबो गोरा नङा। दा नोंथांमोना बे MCQ 20 जा फैबाय बेवहाय बेसेबां मोननो हाखो कमेन्ट्स खालामहर आरो सोर सोर फरायसा बिथांमोना बबे बबे जायगानिफ्राय नायहरदों बा नैबे भिडिअखौ नायदों बबे बबे डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनो हायो। बेनिफ्राय दाना फैबाय सेक्सन बी दङ। बेनिफ्राय नैबे सेक्सन बी आव 21 नम्बराव मा सोंदों आसाम एसोसिएशना ब्रिटिश सोरखारनि सेराव दैखांनाय आयदाफोरा मा मामोन। दा बेनि एन्सारा एसे गोलाव जायो नोंथांमोना बेखौ बिजाबनि हेल्प लानानै लिरबानो जाबाय आरो डाइरेक्ट बिजाबाव मेनसन खालामखानाय दङ आरो नोंथांमोना पइन्ट्स बायदि लिरनो हायो। बेखौ नम्बर 1 नम्बर 2 पइन्ट बेबायदि लिरबानो मार्क्स मोनगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 22 खौ आङो होनो नागिरदों बेनि एन्सारा मा जायो भारतनि गोजाम मुगानि सानै बिगियानगिरिनि मुं लिर। गोजाम मुगा दानि आथिखालनि नङा बे सिगांनि समाव भारतआव थानाय बिगियानगिरिनि मुं लिरनो होदों। दा बेखायनो बेवहाय नोंथांमोननि बिजाबाव जा थानाय बेखौनो लिरनांगोन। दा आर्यभट्ट आरो बरा मिहिर बेखौ लिरनो हायो। बेनिफ्राय नेक्स्ट आर्यभट्ट बे 22 नि एन्सारा आर्यभट्ट आरो बरा मिहिर। बेनिफ्राय नेक्स्ट 23 कुइसन नम्बर 23 दङ हस्ति बिद्यार्णब बिजाबनि सावगारि आखिग्रा सानैनि मुं लिर। हस्ति बिद्यार्णब बिजाबखौ सावगारि बेवहाय जा बिजाबनि सिङाव थानाय जा सावगारि दङ बे सावगारिखौ सोर सानै मानसि आखिदोंमोन बा बेनि मुंफोरा जाबाय आं फारियै बुंना होनोसै दिलबर आरो दसाई। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 24 नि जा सोंथि बे जाबाय हा खालिखौ बिथा खालामनानै माने एरियाखौ नायनानै बुहुमनि देरसिन आरो दुइसिन हादरनि मुं लिरनो होदों। दा देरसिन हादरनि मुङा जाहैबाय रासिया। बेनिफ्राय दुइसिन हादरनि मुङा जाहैबाय भेटिकान सिटि होबानो जाबाय। देरसिना जाबाय रासिया दुइसिना जाहैबाय भेटिकान सिटि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 25 2011 मायथाइनि खारिथि बायदिब्ला आसामा गंबेसे गिबि थाखोनि आरो गंबेसे नैथि थाखोनि सोहोर दं। दा गिबि थाखोनि सोहोरफोरनि अनजिमाया गासै 7 आरो नैथि थाखोनि सोहोरनि अनजिमाया गासै 6। बेनिफ्राय नेक्स्ट 26 नम्बरा दङ आसामनि गंनै थावथिलिनि जायगा मख'। थावथिलिनि जायगा मख'नो होदों। दा आसामावथ' गोबां ओनसोलाव थाव मोननाय जायो। गोबां ओनसोल माने बेवहाय बङाइगाव दङ दा नुमलिगड़ दङ गुवाहाटी नुनमाटि बेफोराव थावनि थिलि दङ। होमबा बेफोर जायगाफोरखौनो नोंथांमोना लिरनांगोन। जायखिजाया मोननै लिरबानो जागोन बा नुमलिगड़ गुवाहाटी नङाब्ला बङाइगाव जायखिजाया। बेनिफ्राय बे 27 बेबायदि लिरबानो जाहैबाय। सरि 27 नङा 26 ओमफ्राय 27 आसामाव गुबुन हादरारि मुवा गारनाय हाबाफारिनि सोमोन्दै लिर। दा आसामा जोंनि गुबुन गुबुन हादरफोराव मा मुवाफोरखौ दैथायहरो बा बेयाव दैथायहरनायखौनो गारनायजों रुजुदों। दा बेनि हाबाफारिनि सोमोन्दै लिरनांगौ एसे गोलाव जागोन बेखौ। दा बेनि एन्सारखौ आङो दा बे भिडिअनि गेजेरजों होथ'लिया। बेनिफ्राय नेक्स्ट 28 जाहैबाय हारिमुआरि गोबांथि खान्थिनि माने मा बेखौ सोंदों। दा बेफोरनि एन्सारफोरखौ नोंथांमोना बिजाबनि हेल्प लानानै लिरदों। आं गुसुंनि फिननायफोरखौ खोन्थाना होबाय। बेनिफ्राय 29 लिरसुंथाइ लिरनो होदों। जायखिजाया मोननै आसामनि थाव उद्योग बा लैथोमा थालानि हा महर बेफोरखौ लिरनो होदों।
बेनिफ्राय कुइसन नाम्बार सी जायखिजाया जेखौ हायो बेखौ नोंथांमोना लिर बेनिफ्राय 30 एन्टार्कटिका हादरमायाव सुबुङा गोजोरै थाया मानो गुवारै लिरनो होदों 3 नाम्बार मार्क हिसाबै नोंथांमोना मा पइन्ट्सखौ लिरनांगोन बेखौ लिरब्लानो जाबाय बेनिफ्राय 30 दं आसामनि सुबुं अनजिमा बांनायनि जाहोनफोरखौ सावरायनानै लिर मानि थाखाय आसामाव सुबुं अनजिमाया बांबोनो हमदों बा बे बांबोनाय जाहोनफोरखौ एसे सुंद'यै लिर बा गासैबो सोंथिफोरा माने गोबां इजि आरो नोंथांमोना बेफोरखौ हाखादों जानांगौ आरो 50नि मादाव बेसेबां मोननो हाखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर आरो गुबुन गुबुन आयदाफोरनि गुबुन गुबुन साबजेक्टफोरनि सायावबो भिडिअखौ लाबोनाय जागोन स' सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हायो आरो सोरबाफोर फरायसा बिथांमोना गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय नायदोंब्ला नोंथांमोना जोंनिसिम गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव जाना थांनाय सेकेन्ड इउनिट टेस्ट बा गुबुन गुबुन एग्जामफोरनि पेपारफोरखौ जोंनिसिम दैथायहरनो हायो अब्लाना जों बेफोरनि सायाव भिडिअखौ लाबोनाय जागोन गोदान मोनसे भिडिअ गासैबोखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं